आं दिनै बिराद गोबावनि उनाव बाहेरायाव ओंखारलांनो नागिरदों मा होनो दिनै फार्स्ट टाइम आइ थिंक बे जायगायावहाय आं थांनो नागिरनाया काटारनिफ्राय फैनानै थांबाय बहुतबार नाथायहाय नोंथांमोननो भिडिअ बानायनानै देखायनाय जायाखैमोन बे जायगाखौहाय आं दिनै नोंथांमोननो देखायनो थांदों फार्स्ट टाइम स' खुलुमबाय नोंथांमोनखौ रसिता सानफ्रामबोनि इउटुब चेनेलाव बयखौबो फिन खनसेबो बरायबाय दिनै आङो थांगासिनो मोनसे स्पेसियेल जायगा आरो स' माने फार्स्ट टाइम सान्दुङा फार्स्ट टाइम देखायहैनो नागिरदों बे जायगाखौ थांबाय थायो आं थांनाया थेवबो फार्स्ट टाइम देखायहैनो नागिरदों नायनि सोर सोर थांफायो लोगोफोर लामायावहाय गारि फैगासिनो दायो गारिसिम थांनि आं दायो जोंनि रुमनिफ्राय ओंखारबाय थांगासिनो लामा खाथियाव ओमफ्राय आं देखायगोन फार्स्ट टाइम आरो बे जायगायावहाय आं भिडिअ बानायफेराखैमोन बेबारावसो भिडिअ बानायनो नागिरदों आरो ना जोंनि एकोमोडेसना माबायदि सान्दुङा दासिमबो ओरैबायदि गोसा आरोना बुंनो हाया बिदिनो लुलुनि खाथियाव नै खाथि खालाफ्राव बिदिनो गेलेग्रा बायदिसिना बानायनानै दोनो आरोना मारै नुखो भिउखौ दायो हाबनि लुलु हाइपार मार्केटआव बिदिनो गांसो गांलाफोराव दै होनो बिदिनो पाइप लाइन होनानै दोनो आरोना आं दंफैयो जोंनि खाथिनि लुलु मलनि बाहेरायाव मोनसे जायगायाव थांगासिनो देखायनि दायो आयौ एथ' सान्दुङाव आं मानो लाबोनो बावखो नाथुर गोथां दं बियो मा बुस्थुहाय मा होनदोंमोन जोङो माने फ्रेश चिकेन मोनलाबाया होननानै नाथाय माखासे ओरैबायदि जायगाफोर दङ बेयाव फ्रेश चिकेन मोनो आरो दायो आङो लांनो फैदों मासे ब्रयलार बिराद गोबाव जाबाय बेदर मोनजायाखै गरमाव जाबा बोरैबासो जागोन ना मागोन जिखुनु लांनोसै गथा मासेयावहाय 20 टाका 20 रियाल बा जोंनि इण्डियानियावहाय 400 टाका 420 टाका बा 450 बिदि जायो आरो मासेयावहाय ओमफ्राय इण्डियायाव बेसेबां दामा बेखौ नोंथांमोना खोन्थाहरनो हागोन आंनो लुलुनि एसे खाथि जायो स' लामा थाबायबोनांगौ घन्टा मोनसेल' टाइम मोनखादों बेयावनो घन्टा मोनसेयावनो आङो सब बायनानै लांनांगोन जल्दि खालामनोसै दायो थ' नैबेयावनो सब बोरमा दाउ फारामनि दाउ ना सब मोनजोबगोन आरो बेयावहाय फ्रेश आरो ना लुलु मार्केटआव स' दाउ बेदरखौ लानानै फैबाय फाइनालि बिराद गोबाव जाबायमोन दाउ बेदर जायैया नै लाना फैबाय 20 टाकानि आरो ना 20 रियालनि मासे गथा मोनसे मोनो ओमफ्राय इण्डियायाव दायो बेसेबां जानानै दं दामा मिथिया जोंनि बेयाव 20 रियाल बा 450 बा 440 जायो आरो मासेयावहाय गथा मासेयाव ओमफ्राय मासेयाव बेसेबां केजि जागोन बेखौथ' आं बुंनो हाला बिराद गोबावनि उनाव बेदर जानो नागिरदों बिराद बेदर जानो लुबैदोंमोन ओमफ्राय बेयावबो माने फ्रेश चिकेनखौ मोनो माखासे जायगाफ्राव बहाबा मोनो आरोना मोनफ्रोमबो जायगायाव मोना नागिरनांगौ आं बिराद गोख्रै थाबायना फैदों दायो आं थांफिननोसै बिराद थाबैनो मानो होनबा घन्टा मोनसेल' टाइम बेजोंनो आङो शपिं खालामनांगौ घन्टा मोनसेजोंनो स' बेनोसै थाबायनांगौसै जोंना बेयाव होजों इण्डियायावबाथ' रिक्सा गाखोगौमोन बेयाव थाबायनायानोसै आरो बेयावहाय चिकेनखौ लानानै अजना बिराद गिलिरथार माने मासेयाव खै केजि जायो आं मिथिया अजनखौ लानानै 1.5 केजिनि बारा जागोन बायदि मोनदों ओमफ्राय गोजान थाबायनानै थांगासिनो दायो लुलु फारसे लुलुआव फानलु बायदिसिना मस्ला लानानै थांफिननोसै फैबाय जेथिया दायो इण्डियान रुपिस बेसेबां जानानै दं फैसाया बेखौबो सोनानै थांफाखानोसै नोंथांमोना नैखौ मा होनो गुजिया होनो जोंथ' बेखौ जोङो 132नि बायनांबाय होजोंहाय 20 टाका बा 50 टाका जागौमोन इण्डियायाव नाथाय जों बेखौ बेसेबांनि बायनांखो
132 रुपिसनि बायनांबाय आरो 6 रियाल इयो ओमफ्राय आं मा लाबोबावदों जेबोथ' बारा लाबोनो हायाखै बिराद खम नै फानलु नैबे फानलु फिसाया बिबो नै 10 थाखा बा 20 थाखा बाहाग गोलैगौमोन आरो इयो ना जोंनि इन्डियायावबा बे फानलु फिसाखौबो नायदो नै बेबो 6 रियाल बा बेबो बिदिनो 132 रुपिस 133 बिदि जायो आरो ना नायदो ओमफ्राय नैबे फानलुआ फवासे जागौमोनदां फवासेयावनो बेसेबां जाखो जोंनिया 60 रुपिसनि बारा जाहैबाय नै फानलुआ एसेल' फवासे जागौना जायाखै इयो टमेट'बो बिराद दाम टमेट'खौ नायदो नै 30 थाखासो जाबाय टमेट'आ जोंनिया 25 थाखानि बारा जाबाय आरो ना टमेट'आ फवासेयावहाय ओरैबायदि दाम आरो स' बाहेरानि बेकग्राउन्डखौ नायदो नै गारिया इयावनो फैयो नेबाय थानोसै गारिखौ स' जोंना गारि फैनो 10 मिनिट नांबावगौ 10 मिनिट दसे जिरायनानै थानोसै लुलुनि बाहेरायाव गारिखौ नेबाय थानोसै जोंनि गारिया इयावनो फैयो गोसोम जाबायबो नै नायदो सान्दुङा आरो ओरैबायदि खरा माने बेनि सान्दुङा बेलेग रोखोमनि ना काटारनि फ्लाइट फैबायहाय अख्राङा नायदो मारै ओमफ्राय दाउ बेदरखौहाय आं हम डेलिभारि खालामो नामा होननानै सोंदोंमोन ओमफ्राय खालामानो बिसोरो जोंनि एरियायावहाय मानो होनबा जोंनि एरिया बिराद गोजान ना गोजाननि जाहोनावनो खालामा जाहैदों गोजाननि थाखायनो ओमफ्राय खाथिबा खालामगौमोन आरोना जों जेरावखि थाङा दै लाफाखायो फिसा बथलाव ओइनै जोंना आसोला फैगासिनो गारिया नैबे गारिया जों गारि सालायग्राया जोंना माबा दै पान्जाबि आरो इन्डियानिसो ओइ फैबाय आसोला सिङाव हाबनानै थाहैनोसै गरमथारना सिङाव हाबनानै थाबा मोजां जागोन पाजि आप आ गए फैबाय जोंनि गारिया सिङाव हाबनानै थानोसै 15 मिनिट 10 मिनिट दंबावो गारि खारनो पाजि आप आ गए थेंक इउ आप आ गए 450 थाखानि बेदराव नै बिराद बुरजा जाबाय साबायसो सप्तानै जाजासिगोन जोंना बेनो बिराद गिदिर हानानै हरोलै बिसोरो नै फिसा हानो थिनबाबो सिखा गैया मा गैया माजों हाफिनबावगोन देलाय जोङो नै बिराद गिदिर हायो स' नोंथांमोना खोन्थादो इन्डियायाव बेसेबां जाना दंथायो दाउ बेदर बयलारा केजिसे मासेयाव गथासेयाव जोंनावथ' नैबेयावहाय लस जायाखै जानाया जुदि 20 रियालाव जुदि एथ' बुरजा मोनदोंबा ना सेरनै जागोन बायदि मोनखादों बुस्थुफोरखौ लाना फैबाय थेंक इउ स' माच एभ्रिवान भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय दोनथ'नोसै भिडिअखौ थाबैनो बिराद ओंखाम उखैदों बेफोर बुस्थुखौ ओरै सेटेल खालामनानै थाबैनो लाइभ भिडिअ फैनोसै आरोना स' थेंक इउ लोगो मोनफिनगोन नेक्स्ट भिडिअआव बिराद दासिमबो गरमनि थाखायनो आं बायहेरायाव ओंखाराखै नोंथांमोना जुदि नायबा सिनायगोनलाय गोसोम जाजोबना फैजोबो मोखां स' दोननोसै होमबा भिडिअखौ बेखिनियाव बाय बाय